हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायनायजों लोगोसे गोदान आपडेट लाना फैदों बेनो जाबाय आसाम टेट दा फाइनालि पस्टआ ओंखारबाय बेनो जाबाय 22,921 नाथाय एप्लाइनि प्रसेसआ स्टार्ट जागोन होनना बुंदों सेप्तेम्बरनिफ्राय दा फाइनालि एप्लाइखौ खालामनो हासिगोन नाथाय दायो एप्लाइआ सोलिथ'वाखै दा सिगांनि आं भिडिअ होदोंमोन जे 50,000 पस्ट दं एडुकेसन लेभेलाव होननानै दा फाइनालि गासै 22,921 पस्टआ टेटआव ओंखारमारसिगोन बेखौहाय केबिनेटआव आसाम बाजेटआव एप्रुभ खालामखाबाय होनना नटिस फैदों एबा भाइरेल जागासिनो दं आरो निउसाव होबाय दा फाइनालि नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हामारसिगोन एलपि स्कुलाव दङ 7,242 आरो लोगोसे एमइ स्कुलाव दङ 2,578 बेनिफ्राय ओइचएस लेभेलाव दङ 12,921 दा जायफोरा नोंथांमोना डिप्ल'मा दं एबा डिप्ल'मा गैया नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बेयाव फिक्स होनाखै जे डिप्ल'मा गैयाबा एप्लाइ खालामनो हाया होननानै नाथाय फैबाय थानाय समाव जेब्ला अफिसियेल नटिस मोनगोन नोंथांमोना अब्लासो मिथिसिगोन दा बेनि प्रसेसआ स्टार्ट जागोन होनना बुंनो लोगोफोर बेनो जाबाय सेप्तेम्बरनिफ्रायनो एप्लाइ जासिगोन दा सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनि अफिसियेल नटिस फैगोन दा जास्ट आं नोंथांमोननो इनफरमेसन होनो थाखाय भिडिअ खालामबाय जे एलपि स्कुल इउपि स्कुल आरो ओइचएस लेभेलाव पस्टआ ओंखारसिगोन एप्रुभ जाखाबाय आसाम केबिनेटआव दा बेनिफ्राय जों अफिसियेल वेबसाइटआव फैनोब्ला नोंथांमोना नैबाव फैनो हागोन दा बेयाव फैनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्ला बेयाव ओंखारगोन नाथाय दायो जेबो ओंखारथ'वाखै दा फाइनालि नोंथांमोना एलपि स्कुल इउपि स्कुल बेनिफ्राय ओइचएस लेभेलाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन दा सिगांनि बायदिब्ला लोगोफोर सिगांनि बायदिब्ला एप्लाइ खालामनोबा एलपि स्कुलाव नोंथांमोना ओइचएस पास खालामथारनांगोन बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा 45% नांखाथारगौमोन लोगोसे डिप्ल'मा बेनो जाबाय डिलेड आरो लोगोसे जायफोरा नोंथांमोना ग्रेजुवेट आरो लोगोसे डिलेड दं एबा नोंथांमोना बिएड दं अब्ला नोंथांमोना एलपि स्कुलावबो एप्लाइखौ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय जायफोरा लोगोफोर नोंथांमोना आरोबाव डिलेड दङ बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेजुवेट थ' नोंथांमोना इउपि स्कुलाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायफोरा बिएड दङ नोंथांमोना गासैबो स्कुलनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो दा लोगोफोर नोंथांमोना आपडेटखौ नेनानै थाग्रोदो अफिसियेल नटिस फैयो माब्ला बेखौ आं नोंथांमोननो मोनब्लानो होगोन दायो निउसावबो खाजोब्बाय लोगोफोर बेखौ एप्रुभ खालामबाय आसाम केबिनेटआव टटेल पस्टआ ओंखारगोन 22,921 दा बेनिनो एलपि स्कुलाव मोजां पस्ट फैगोन बेनो जाबाय बर' मिडियामनि फैगोन होनना बुंखाबाय थ' नोंथांमोना बर' मिडियामावबो एप्लाइखौ खालामनो हासिगोन मोजां पस्टआ फैगोन दा लोगोफोर बेनो जाबाय फ्रेश टेट जागोन बियो फ्रेश केन्डिडेटफोरनि थाखाय टेट जागोन थ' नोंथांमोना मोजां मोनो जानांगौ बेनिफ्राय आसा खालामो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो दा इडुकेसन सेक्टराव गोबां पस्ट ओंखारगोन होननानै 50,000 होखादोंमोन दा बेनिनो 22,921 टेटआव ओंखारसिगोन दा आरो बेनि एप्लाइ स्टार्टआ जागोन सेप्तेम्बरनिफ्राय प्रसेसा जागोन होननानै बुंदों स' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ नोंथांमोना नेक्स्ट आपडेटखौ नेदो